सफैबाय दसेल' खामानि खामोन नालाय आंहा बेयाव फिसा खामानि फाइनालि आंनि खिचिरिया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव आङो दाउदै दैसे माबानानै हरगोन देफ्रुनानै आरोना बैथिंजाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोरनो दिनैबो मर्निं देलायनानै स्कुलाव थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर दख'ना गानलायबाय स्रायनो दिनैबो ओमफ्राय गरमबाबो गानबाय आं दिनै गाननो लुगैनानै स' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होबानो जाबाय आरोना स' बिदिब्ला थबाय थादो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नङाबा मिन्थिनाय नङाना आं जे मा मा देखायगोन मा मा देखाया स' बिदिब्ला थबाय थादो सान्दुङा गोसा दुंथारदों दिनै एसे दुगैस्रो होदों आरो गरमखाय थान्दा मोनथों होननानै टट' लाना फैबाय जोङो दायो थांगासिनो दं आरोना स्कुल फारसे ओमफ्राय जि बांद्राय दिनै फैबानो दिनाबो गरमजों जाबजों बालुलुनो स' थांग्रोनोसै आरोना लोगोफोर स्कुल मोनफैबाय नै दायो जोंहा गोलैगोन थांखादो र' बैथिं लाङोनो 2 hours later स्कुल गफिननाय लोगोफोर दायो न'आव थांफिनगासिनो दङ जोङो आरो बिराद गरम आरोना लोगोफोर ओंख्रि दंखायो आं जेबो मैगं लालायलायासै सान्दुङा ओरैबायदि गोसाखा दिनै न'आव सफैफिनबाय आरोना लोगोफोर स्कुलनिफ्राय ओमफ्राय आङो हजोंहाय स्कुलाव सहैनानै भिडिअ सिडिअ जेबो बानायासै मानो होनब्ला उसुबिदा मोनो आरोना स्कुलावहाय भिडिअ बानायनो ओमफ्राय मानसिफ्राबो सोरबा मोजां होनो सोरबा गाज्रि होनोना बेनि थाखायनो आङो थांनानै भिडिअ बानायहैया आरोना थांनानै सहैबाथाय आङो बन्द' खालामबाय एखमबा आं देखायाबो सहैनायखौ ओमफ्राय बिनिफ्राय दसे थानोसै आरो दखानफ्राव माबाफोर लायनांगौबा लायनोसै बिदिनो ज' लोगोफोरजों जिरायनानै बायदिसिना रायलायनोसै बिदिनो मोजां गाज्रि आरोना ओमफ्राय माबाफोर खोथा थाबा रायलायनोसै ओमफ्राय बेवलाय आरो माथो भिडिअ लानोना आरो बयबो कमफर्टेबल मोनाना भिडिअआव ओंखारनो ओमफ्राय बेनि थाखायनो आङो भिडिअखौ लाहैनाय जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय डाइरेक्ट स्कुल गफिनबाथाय नै स्कुल गबाय होननानै देखायफिननाय जायो दे ओमफ्राय सोरबा सासे आंनाव कमेन्ट हरदोंमोन जे माने थांनाय लोगो लोगो डाइरेक्ट गयो सोरनि स्कुला बेबायदि गयो होननानैहाय ओमफ्राय आं कमेन्टखौ नायनानै जा मिनिदोंबो आरोना आयौ मासे बुरबक मानसि साननानै जेनेबा सबखौनोथ' देखायजोबनो हायो बेबो मोनसे खोथा नङा नालाय आरो जेनेबा आं सानफ्रामबो देखायोना स्कुलाव थांदों होननानै ओमफ्राय बोरैबा मोनो आरोना उसुबिदा मोनो लोगोफोर जेनेबा स्कुलावहाय बिदि भिडिअ बानायहैनो आङो एखमबा बोरैबाफोर स्कुलाव माबायोबा सिङावहाय जुदि दोनलांनाय जायोबा आङो देखायखायो नोंसोरनोनो स्कुल सिङाव हाबनायखौ ओमफ्राय बांसिनानो आं दिनैबो थांदों आं सिङाव दोनहैदों मानो होनबा रिपर्ट कार्डखौ बेखौ हैफिनदोंना दिनैजाय दाख्लै जे हरदोंमोन एग्जामनि पेपारा बेखौ हैफिनदों नालाय ओंखायनो आङो बिसिला बायगोन साननानैहाय थांफानानै हैनाय जादों आरोना सिङावहाय बिसिनि आखायाव होनानै फैबाय ओमफ्राय दालाय माथो भिडिअ बानायबावोना ओमफ्राय न'आव सफैबाय ओंख्रि दंखायो आंहा मैयानि ओमफ्राय ओंखामल' संनांगौ आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर आं ड्रेस चेन्ज खालामनानै लाग्रोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय बिराद दुरबल मोनदों आरोना बोरैबा बालुलुनो गरम बोथोरानो गरम आरो सान्दुं ओरैबायदि दोहो दोहो सान्दुं होनाय ना मा होनबावनो आरोना लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामनानै लागोन दा लोगो मोनफिनगोन र' स' लोगोफोर सानसु सांग्रां दायो मोनसे खामानि ओंखारनानै मार्केटआवसो थांगासिनो दं आरोना बोरायजों आंजों ओमफ्राय बोरायजों आंजोंल' नानिखौ गारबोदों आङो मबाइलबो गैया आंहा नानिजोंसो होबोदों मबाइलखौहाय माने सरि दे लोगोफोर नानिया माने मबाइल मोनाबाथाय थाबो आरोना फैफानो नागिरथारदो ओमफ्राय आङो मबाइल होनानैहाय गारबोबाय सिंनि गस्लाया नुजाबाय थादों स' दायो थांनोसै लोगोफोर ओमफ्रायो मा खामानि बेखौहाय देखायगोन आङो दा मानि थाखाय थांनो नागिरदों आरोना एफा डिटेल्सै खोन्थाया जिखुनु बे दखानाव फैदों होननानैहाय देखायगोन आरोना स' बिदिब्ला थांबाय थादो लोगोफोर सोरबा लांबाय थाव दं होननानै एबार स्टार बन्द' दंफायो जाहैबाय नामानो गारियानो खलथा गाज्रिसो जाबाय नोंना मा
मा थरननि थरननि बेखौनो होनो नांगौ फाग्लाखौ साला गारिखौ बानायनानै होबाय माबायदि बानायनानै होखो सान्दुङा ओरैबायदि गोसाना लोगोफोर मा होनबावनो बाजार मोनफैबाय थायो नै जोङो गिदिरथार नामासो बाजारालाय सान्दुङानो बार गोसा दाखालि माबा मैया बेजों फट' चल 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 बे मानो खुलिनो थाखाय नों खेनसे माबा लांनाया बेना दिप थाखाय गावनो मोना बालाजों थायो बेबायदिबा नैबे लेफ्ट साइडनि दखानाव खुलिदो माबाल' खुलिदोलायनो लाखिदो लोगोफोर दायो आङो माने खामानिया जोब्बाय दसेल' खामानि खामोन नालाय आंहा बेयाव फिसा खामानि दंमोन खोन्थाला आरोना एसेबां डिटेल्सै मिन्थिलायनांला बेफोरखौ फिसा फिसौ खोथाफोरखौ नङा होनब्ला स' दायो थांफिननोसै आरोना जों खामानि दखान खुलिसिगोन दा दखान बिराद गोदान गोदान बानायदों आरोना लोगोफोर बाजारनिफ्राय फैफिनबाय जोङो दायो लोगोफोर ओमफ्राय ओरैनो जिरायनानै दं आरोना बिथाङाबो गरम ना गस्ला गानाखै बेनि थाखायनो देखायथ'ला आङो स' दायो ओंखामबो जाफैबाय जोङो फैनानैहाय ओंखाम जाखांनानै जिरायनानै दं आरोना ओरैबायदि गरम बुंनांला ने मोखाङानो अबस्था गैला आरोना फिथरजों बुंफबजोबनाय गासैबो अयथासार गरम आरोना लोगोफोर नोंसोर गरम मोनोना मोना जाखो हे भगबान सोरबाबा आरो आइलि जाइलि खानाय हगारनानै थानो हायो गरमफ्रावनो आंहा आरो सामफ्रामबो लादु खानायानो नायजाला आंना खानायखौनो माबा खाथुमैनो असाइस जाजोब्बाय स' बा सान्दुं गोसालाय माथो मावनो नायनोसै दा मा मावनाय जाया बारा उन्दुगोन दा दसे आरोना सान्दुं गोसाथार ना लोगोफोर गरम नालाय गुदुं जागोन ना रिक्सा हनै मालाय रिक्सा अलु रेक्सुआ मा उन्दुग्रा न'आवसो दंमोन आरोना ओमफ्राय आङोथ' थाल गैया माने दरजाखौहाय मारिनानै फैफ्लांबाय आरोना आङो थोरसि लथा सुखांनानैहाय ओमफ्राय उनावहाय माने दरजाखौहाय जखन माबायो फांनानै फैयो ओमफ्राय उनावहाय माने दरजा बुबाय थाबाय होनना बे गालदां गुलदुंनो सानबाय आं रेक्सुआ दरजा फांथे जाखाबाय बे आंजों होननानै नायबा दरजा फांथे जामारनाय आरोना ओमफ्राय खेवनानै हैफिनबाय आङो आं मिन्थियामोन जे बेखौ न' सिङाव दं होननानै ओमफ्राय डाइरेक्ट दरजाखौ फांना दोनबायना आङो ओमफ्राय सानफ्रावबाबो नों खामानि गैयाबा दरजाखौलाय मानोथो खुला दोनो होननानै फांना दोनदोंमोन आरोना लोगोफोर गेम गेलेगासिनो दं बे उननि मिउजिकआ आरोना सेसना सैमा मासे थांदों आरोना बैथिंजाय नोंबो जाम्बासो जानोबा दोनहरबाय थायो नालाय बे माने बै दरखङाहाय एकदम नायजाखाला आरोना बे हाखौ गाखुजोबखाबाय नै बे सुसिनिखौ हाखौ गाखुजोबबाय ओमफ्राय दहाय गय थय जोसिलांजोबखादोंलै लोगोफोर आं नोंसोर देखायनो र' प्लास्टिकबो बिसिलांबावदोंसै एसे नै गाज्रिदनानै नैबे गयखौ जोसारलांजोबदों ओमफ्राय नै प्लास्टिकआनो नुदों नै गासिलांखादों आरोना लोगोफोर मा होनबावनो गय फोराननायखौ सिन्था गाग्लिलांजोबो मोजां साफा खालामनांसिगोन गरम ना लोगोफोर ओमफ्राय सैमा मासे फैनो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय मानसि सासे थाबायलांनो हाया ओरैबायदि केसानि ना जोंना रेक्सुआ सोंखावखायो आरोना सिखाव सासेबो फैनो हाखाया जोंनावहाय ओमफ्राय गय थय जोसारलांजोबदोंलै दहायथ' मा होनबावनो लोगोफोर आं आरो एसे मोजाङै रानथों होननानै फोरानस्रोबाय थायोना गयखौहाय माने गथायाव मोजाङै रानाखैमोन ना बियो बेखायनो आङो फोरानस्रोबाय थायो दैलि फोरानो आरोना आङो ओमफ्राय बेहा आरो होबाय जोसारलांनानै प्लास्टिकखौनो बिसिलांबाय बेना आवलायबाय थायो ओमफ्राय बेबो आरो थानो सुखुलाना एकदम फैबाय सोंखावखायो लोगोफोर मा ओमफ्राय जोंहाथ' रावबो गैया न'आवहाय मिन्थिखायो सोर दङ बेजोंनो जोङो मिनि खुसि थायो एला गया गालांलायबाय दा गया एकदमबारे मा होनबावनो आरोना एसे गोरलैसिनावबो जोंनाव जखन थांदोंमोन आइया गय फोरानदोंमोन बे समाव जोंनिया जेबो जायाखैमोन आरोना मोजांथारमोन बे समावहाय आइनि गय फोराननाय बिदि सिंखावनानै फोरानना थुब्लानो खावसे एकदम गयखौनो ओरै उरलुहैजोब्बाय आरोना आइनि गयखौ नाया होनबाय बे रेक्स खुदुमनाय गयखौहाय मानसिफोरनो जाहोनांगौ होननानैहाय जा फाग्लि रायलायोमोन आरोना ओमफ्राय जोङो
रावबो गैयाबाबो जोंनो रेक्सु आं बोराय नानि सनालि जों माने साब्रैजोंनो खेलायलाबायो एखमबा सनालिया बिदाजों सोगाबजायो थख्लायला थख्लायलि ओमफ्राय सैथार आरोना बिदाखौहाय बिदायाथ' एदावबाय थायोना ओमफ्राय थख्लायला थख्लायलि खालामना एकदमबारे दुश्मनथार आरोना सानैजों नांलायबाय थायो बुलायलायबाय थायो लोगोफोर मानो होनबावनो गोरलै होनबा एक नाम्बार बिदायानो खेलायबाय थाखायो बिनानावखौ ओमफ्राय गय गरसे लादों आङो जानो लुगैनानै ओमफ्राय गय जाबा एकदम माने जेबो थावनाय मोनथाराहाय लोगोफोर ओमफ्राय आङोथ' ओरैनोबाबो बांद्राय जाया आङो बांद्राय जाबा आंना बे खर'आ आरै गिदिंनानै सलब गोलैनो नागिरो आरोना थ' लोगोफोर दायो नायनोसै मा खालामनो एफा गरमावलाय माथो खालामनो ना लोगोफोर दा उन्दुनो ओंखारबा दसे उन्दुगोन उन्दुनो ओंखाराबा दा नायनोसै टाइम पासनो मबाइल नायलाबाय थानोबो हागौ आरोना गेरेन्टि गैया मबाइलाव बारा चार्ज गैला दहाय नानैनो होलांदों आं कार्टुन नायनो बिमायाबो फन हरनानै दोनबावदोंसोमोन आरोना फंबाय जोंना मैया सरलपारायाव थांदोंमोन गारि गाज्रि जानानै न'आव फैयाखैनो मबाइलाबो सुइच अफ ओमफ्राय बिमाया सोंहरगासिनो लोगोफोरनाव खबर लाहर होननानैहाय ओमफ्राय गावनावथ' नाम्बार दंबाबो बे मिन्थिलाना आरो बावबाय नाम्बारफोरखौबो ओमफ्राय आरो लेखाबो रोङाना रोंनाया नामफोरखौबो मिन्थिया फिसालाया सेभ खालामनानै दोनबाबो मिन्थिया आरोना ओमफ्य आंनाव दङ लोगोफोरनि मेरला लोगोफोरनि नाम्बार दङ ओमफ्राय आं सोंहरबाय आरोना गामिनिखा ओमफ्राय होनबायखि फैबायनो गारि बानायनायखाय गोबाव जादों आं मर्निंआवनो फन हरदों आरो 6:30आवनो ओमफ्राय बिमाया माने फुङावनो आं सिखाङिनिफ्रायनो फन हरगासिनो आरोना खेनथाम ना खेनब्रै मिस कल दंफैयोमोन ओमफ्राय आङो सिखांनाय लोगो लोगो कल बेक खालामफिनदों ओमफ्राय रायलायहरबाय मानोबा फन हरामोन होननानै बुंबाय ओमफ्राय मैयानिफ्रायनो फैयाखै सरलपारायाव थांनाया मबाइलाबो सुइच अफ होनबाय ओमफ्राय गिलायलायबाय आरोना आङो ओमफ्राय आंहा बायदिसिनासो सानफ्लांलाय लांबाय आरोना ओमफ्राय बोथोरफ्राबो मोजां नङाना उन्दैया मा जाहैखो मा माखो खबर गैया दबर गैया बिराद टेनसन जाबाय आरोना आंनो खोन्थाखादों सरलपारायाव थांगोन होननानै बेयो दाख्लैनो ओमफ्राय होमबाबो आं फन हराखै आरोना ओमफ्राय दायो फन हरबाय मर्निंआव होनबायखि मैया गारि गाज्रिजों थांनो मोनाखै दासो ओंखारनो नागिरदों होनबाय सरलपारानिफ्राय फैनाय आरो गारियाबो गाज्रि बोनानै लाबोनाय टाइम लायोना दायो 1थासोआव फन हरदोंमोन आरोना आइया दा खयथा जाखो 2:10 जाबाय ओमफ्राय फन हरफिनबाय आङो फंबायनाथ' मबाइला सुइच अफ ओमफ्राय सासे लोगो गामिनो बेनाव फन बुबाय बे हमासै आरो सासे आबौनि फिसाला दंबावो गामिनिनो ओमफ्राय बेनाव फन बुबाय बे गावनो हमदों आरोना फनखौ खोन्थाबाय बेयो नोंबो फन हरदों होननानैहाय मिथिजोबखायोना लोगोफ्रा रायजानो गिनानै हमबावासै आरोना फनखौहाय लोगोफ्रा ओरैबायदि केसरामि ना मा होनबावनो ओमफ्राय उन्दै गावनि बैसोनि गोजाजोब आरोना खोन्थाबाय फैबाय न'बेसिम मोनबो आं सोंहरनो रोङासै जिखुनु जाया गारि थाव सोनो नागिरदों होननानै बुंदों आरोना स' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन बिदिब्ला दसे उनावहाय लोगोफोर दायो आङो दुगैखां माखांनो रेडि ओमफ्राय एफा गरम ना मा देलायनो जेबो देलायखायाखैनो जेबो फुनखायाखै ओरैनो खानायल' खाननानै थादों लोगोफोर ओमफ्राय जोंना दिनै हासबेन्डआ ओंखाम जायालायनो लोगोफोर खिसिरि जागोनलायनो बेखायनो आङो दुगैखांनानै आलु सालु हानानै माइरं थाइरं सुनानै लाबाय माने खिसिरि संना होनि आरोना एसे स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आंनि खिसिरि संनायखौ आरोना माबायदि आं संफेराखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम संगोन लोगोफोर थावना थावा मिन्थिया आरोना संनाय नायनानै होनसै थावाबो दुंबायनो लोगोफोर नै फासफुरन एसे होबाय सामब्राम बानलु तेजपाता होबाय आरोना लोगोफोर दायो मटर दालि माइरं आरोना आलु जेबो गैया आं बेजोंनो खिसिरि बानायगोन नै दाहाय मोनबा ओमफ्राय माबायदि जादों नोंसोरनोबो देखायगोन आरोना आङो संफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम संदों एसेल' बानायखादों आरोना लोगोफोर दायो आं खिसिरियाव दै होबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सिटि मारिनानै माबाबानो मोनबाय आरोना मोनसिगोन ओमफ्राय माबायदि जायो देखायगोन दे लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम खिसिरि संनाय आरोना नायनोसै ओमफ्राय इउटुबाव नायै एसे बानायदों दै आं एसेबां रोङा नालाय लोगोफोर संफेरा नालाय हासबेन्डआ जानो लुबैदोंनो स्पेसियेलि आंनि संनाय स' संनानै जाहोनोसै आरोना रोङाबाबो आजिखालि जुगावथ' मबाइलावनो नुजोबखायो नालाय मोनजोबखायो नालाय मबाइलाव नायै बानायबाय आरोना आंबो दा मोनबा दिन्थिगोन र' लोगोफोर स' लोगोफोर नै फाइनालि आंनि खिसिरिया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव आङो दावदै दैसे माबानानै हरगोन देफ्रुनानै आंनि खिसिरि रागा देखायगोन लोगोफोर स' लोगोफोर नै फाइनालि जाबाय आरोना खिसिरिया फाइनालि लोगोफोर खिसिरिया टेस्ट खालामनायनि मोनबाय मा होनबावनो लोगोफोर आरो लाव लाव नांबावगौमोननो बिनिफ्राय
जानो नागिरब्रा दिनै थोस ओमफ्राय एसे खम जादों जानो दावदै होबाय आङो दैनि होबाय आं दैसो होआसै संख्रि एसे खम जादों नामा लोगो गोथाव जादोंना जायाखै संख्रियालाय खम जादों ना ओमफ्राय गोथाव जादोंना जायाखै दे होनदो बे संख्रि होनानै सोंबावदो दे गोथाव जादों दा गोथाव जादों आरोना लोगोफोर दै गरम होजायो जेबो नङा दै गुसुखौल' होनाङा आरोना आं गरम खालामनानै एसे होनानै लाव लाव खालामनानै होनो आरोना बेनो एसे संख्रि होनानै होनि लोगोफोर टेस्टि जादों बेफोर बानलु एसे खम जादों आरोना माने आङो संफेराना आइडिया गैया आरोना बानलु गोथां थाइबा होदों आङो घि एसे होदों आङो घि दंमोन ना घि एसे होदों ओमफ्राय नालेंखर गुरा दंमोन बेखौबो एसे होफादों आरोना ओमफ्राय टेस्टि जादों आरोना बिराद मोजां जादों लोगोफोर एसे दै होनानै संख्रि होनानै लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनै बांद्राय माने ब्लगखौनो आङो मोजाङै साननिफ्राय मोजाङै लानो मोनासै ना लोगोफोर ओमफ्राय गाज्रि मोननांला लोगोफोर मा जानला मानला भिडिअ बानायखो मर्निंनिफ्राय मोनासिम भिडिअ बानायबाय होननानैहाय स' लोगोफोर बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ गुड नाइट खिसिरिया गोथाव नङा सनालि आं संनाया टेस्टि दा सनालिनि खिसिरि आंनि खिसिरि ज' बेदर दरनै दरथाम ओमफ्राय नै बेहाबो खिसिरि जासुला मोनजादोंथ' हिन्जाव संनाय टेस्टि जादोंनो गोथाव जादों